Central Committee AIUDF গোবাৰে আশা খবনাৰে হেনে থাকাই খাওলা হৰবাই আমাৰ দলত যোগদান কৰিবলৈ আহিব পৰা সাউথে বিথামন ইউথ বিপিএফ नि सासे गोख्रों मावथि राजन मुसाहारि बीएससी उनि अमृत बसुमतारी आरो फिरोज बसुमतारी बेंटल बिपिएफ फिरोज बेंटल बिपिएफ निफ्राय बिथांमोनखौ आङो सिगां फारसे फैनो थाखाय खावलाय हरबाय मख'नो लुबैदों हांख्रायनो लुबैदों बेवहाय हिमालय आঞ্চলিक दल प्राक्तन सम्पादक তেখেতসকলক জোৰদাৰ হাত চাপৰি মাৰি ওয়েলকাম কৰি পাৰি গাঁওবুঢ়া মাৰদী ভৈয়া বৰকা ভাইসকলৰ পৰা আমাৰ বিদায় দিলে থাকাই আনকলৈ পায় ইয়াৰ আর কনসেপ্ট গোবারে আখাই কমনালে হেনে থাকাই আনকলৈ পায় আর লগতে সাগরিকা বসুমতাৰী তেখেতৰ নেতৃত্বত 140 জন আজি আমাৰ দলৰ ইউপিএফ एसटी सेल बैफोर सेलफोरनिफ्रायबो बिथांमोनखौ जोङो बरायनानै लाबाय आरो जों मिजिंथियो बिथांमोनखौ जोङो गोसो गोरबोयै जों बरायबाय जों इउपिनि रायजो राजानि मोनसे सरकार लाबोनांगौनि थाखाय आरो बिथांमोना दिनै सासे साधारन मानसि हिसाबै जोंनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलखौ मोजां मोननानै आरो बे पार्टीनि गेजेरजों मोनसे जों बायदि साधारन मानसि जाबाय आरो एनडिपि होननाय मोनसे आफाद इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि एनडिपि विं प्रेसिडेन्ट